Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. So नोंथांमोन गोदाननि आंनि गोदान भिडिअ फिन खनसे खनसे स्राय बरायहरबाय आरोना. So guys दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. दिनै भिडिअ मानि सायाव जागोन होनब्ला आं दिनै मोननै टपिकनि सायाव भिडिअखौ लाना फैबाय आरोना. So नोंथांमोना नायलांबाय थादो बे मोननै टपिकआ दिनै मा दिनै बेखौ मिन्थिनोबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन. थ' भिडिअखौ नायलांबाय थादो. भिडिअ स्टार्ट खालामसै. लेट्स गो. बेबाराव गोदानै नोंथाङा दिहुननांसिगोन आधार कार्ड जों आधार कार्डआ लिंक थानांगोन। स' गाइस खोनादोंना नैबे मा आपार बिलाय सानना नाय नोङो मा आपार बे आपार आइडि कार्डनो फाग्ला बिदि आपार आइडि कार्डनो सापार आइडि कार्डनो आधार कार्ड गोदान दैलि कार्ड फाग्ला बिदिजों जायो। दिनै आधार कार्ड गाबोन भटार आइडि कार्ड दिनै आपार कार्ड गाबोन सापार कार्ड नांगोन समफोर लापार कार्ड नांगोन बिदिजों मा जानो ना एसांनि सरकार गोदान फैदों माने एसांनो माने कार्डआनो कार्ड जोंना दा वालेटआनो बुंलायसिगोन मिथिबायना लायै कार्ड लायै माने वालेटआनो बुंलायलायबाय आरो बेसेबांबा कार्ड फैसै। स' नोंथांमोना आपार कार्ड बानायना लादो आधार कार्डआ सोलिबावनाय नंलासो आपार कार्डआसो मेन जासिगोन बेनिखायनो आपार कार्ड बानायना लादोसो माबार होमबासो आरो जाय बिथांमोना दासिमबो मिथियाखै आपार कार्डआ मा मिथिबायना आपार कार्डआ जाबाय आधार कार्ड बायदिनो माने मोनसे आइडेन्टिटि प्रुफ आरोना वान नेशन वान आइडि कार्ड बानायनो थाखाय माने बे थांखिखौ लादों आरो सरकारा। थ' माने आधार कार्डआ जेसां माने खामानियाव होयो थिग बेबायदिनो बे आपार कार्डआबो माने एखे खामानि होगोन आरो आधार कार्डआ आपार कार्डजों माने लिंक थाथारनांगोन आरो लिंक माने आधार कार्ड होनासो बानायखानांगोन नालाय बेयावनो माने लिंक जानानै फैखागोन आरो नेक्स्टआ जाबाय नै बेखौ नायलाय नुबाय नै गान्दाया माबायदि दाबायदों हमगार्डफोरखौ मानास नेसनेल पार्कनि बियो नै गाइसमोन नोंथांमोना जुदि काजिरङा मानास नेसनेल पार्क बेफोराव थांनो मोजां मोनोबा नै बे भिडिअखौ नायनानै एसे सांग्रां जा मानो होनबा नों नाय हमगार्डफोरानो सेफटि गैयाबा नों आं पाब्लिकआ नायनानै मा जागोन ना नों आं पाब्लिकआ जेबो जानाय नङा होननानै थांनानै नायबाथ' गैला जोंखौ मोसायानो जा बा मैदेरानो जा गान्दा जा जोंखौ बुथारनासो गारगोन बेनिखायनो माने एकदम सिकिउर माने माबानानै थांनांगौ आरोना दा नै हमगार्डफोरखौनो बेसेबां दाबायदों खारबाबो गवाखै बेसारफोरा गारिजों खारबाबो खारख'नो हायाखै नायलाय नोंसोरो जोबजासिम नुबाय बेसेबां डेन्जार नुदों नोंसोरो मोसाफोरबाथ' आरो गिनांगौसो बांसिन ना मानो होनबा नोङो मोसायाथ' आरो बारनो हाबावोसो एकदम 12 फिट गाहाम बारनानैसो माबाखायोना ओंखायनो आरोना गिनांगौ बे काजिरङा नेसनेल पार्कफोराव जिब जन्तु थानाय पार्कआव आरोना बिदिनो नर्मेलि जेबायदि गेलेग्राफोर जिरायग्राफोर पार्कआथ' जेबो नङा बेफोरावथ' नोङो एनिमेल्सफोर थायाना बेनिखायनो एकदम हसियार जा गाइस हसियार पार्कआव बेरायनो थांनाया एटेक खालामजाबाथ' सेसलै सयथिबो। स' गाइस दिनै भिडिअ एसांनोमोन जास्ट नोंथांमोना एरनो आरो मानो होनबा चेनेला एक्टिभ थानांगौनि थाखाय माने नोंथांमोनसिम एरनो भिडिअ होबाय आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय।